हेलौ लोगोफोर, आं दिनै जोंनि कम्पानिखौ देखायगोन। आंजों नायफालांबाय थादो लोगोफोर। दानिया नायनांदो आंनि कम्पानिनि भिडिअखौ। लोगोफोर जोंनि कम्पानिखौ नायलांदो। काटिं जायाखै, साइडआव काटिं जागासिनो आरो जोंनि साइडआव काटिं गैया। जोंना क्रेंकआनो गाज्रि जानानै दं, कइल थिखांग्रा क्रेंकआनो, बेनिखायनो काटिं खालामनो हायाखै। बे क्रेंकआनो गाज्रि जानानै दं। एसे कइलखौ थिखांनानै काटिं खालामग्रा जायगायाव होफैयो नालाय। गोजौआव क्रेंक बानायग्रा दं, बानायनो फैदों। बानायगासिनो गोजौआव गोदानाव लाइक, शेयार खालामदो, साबस्क्राइब खालामना गालांदो, कमेन्ट खालामदो लोगोफोर। एसेनोसै आं भिडिअआ।